हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा मोनसे बिग आपडेट वेकेन्सि BTR गभर्नमेन्टनि आन्डाराव बेनो जाबाय मोनसे मिशन ओंखारदोंमोन बड'लेण्ड हेन्डलुम मिशन होननाय दा बेयाव मोनसे वेकेन्सि ओंखारदों आरो बिनि दान बान्थाया 15,000 जागायनानै 70,000सिम मान्थलि नोंथांमोना मोननो हागोन दा जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना कन्ट्रेक्चुएल जब हिसाबै मावनो हागोन बेनो जाबाय 3 इयार्स कन्ट्रेक्चुएल जब प्रजेक्टनि आन्डाराव नोंथांमोना खामानि मावनो हागोन दा जों बेखौ नायगोन अफिसियेल नटिस बिनि सिगां नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन दा बेनिफ्राय नोंथांमोना बे नटिसखौ नायनोबा BTR डेभलपमेन्ट फेल'शिपनि आन्डाराव फैनांगोन बेयावसो होदों नोंथांमोना मोनगोन लिंकखौहाय डाइरेक्ट डिसक्रिप्शनाव आरो लोगोसे एप्लाइ खालामनानै लिंकखौबो नोंथांमोना मोनगोन दा जोङो अफिसियेल नटिसखौ नायग्रोनोसै आरो बे अफिसियेल नटिसखौ जों नायनानै जों माखासे डिटेल्सखौ लागोन जे सोर एलिजिबल जायो नोंथांमोना बे प्रजेक्टनि आन्डारावहाय मिशननि आन्डाराव नोंथांमोना साख्रि मावनो हागोन बा एंगेजमेन्ट नोंथांमोना 3 इयार्ससिम जानानै थानो हागोन स' बेखायनो बे गेट इनभल्भआवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामबा नटिस बर्डआव खनसे क्लिक खालामदो आरो बे नटिस बर्डआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो अफिसियेल नटिसखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै PDF फाइलखौहाय नायनो हागोन स' बेखायनो आं बेयाव डाउनलड खालामबाय दा बे जाबाय BTR गभर्नमेन्टनि मिशन बेनो जाबाय बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि आन्डाराव नोंथांमोना मोनसे प्रग्राम ओंखारदों बेयाव एंगेज जानानै थानो हागोन 3 इयार्ससिम कन्ट्रेक्चुएल जब हिसाबै आरो लोगोसे समजों लोगोसे बारायलांबाय थानायनि चान्सआ दं दा बेनि जब रला गुबुन गुबुन दङ जेरै नोंथांमोना हेन्डलुमनि आन्डारावहाय नोंथांमोना खामानि मावनांगोन बा नोंथांमोना मेनेज खालामनाय बा जायखिजाया एभरिथिं नोंथांमोना अरियेन्टेसन खालामनाय बेफोरबायदि ट्रेनिं होनाय स' बेखौ नोंथांमोना नायनांगोन जेरै क्लास्टार थायो क्लास्टार नायनाय दा बड'लेण्ड हेन्डलुम मिशना बेयाव माखासे लन्च खालामदोंमोन प्रग्राम दा बिनि गेजेरावनो साख्रि ओंखारदों बा भेकेन्सि ओंखारदों बा नोंथांमोना एंगेज जानानै थानो हागोन दा जोङो भेकेन्सिखौ नायसै मा फैमारदों सोर एलिजिबल जागोन दा फार्स्टनि पस्टआ जाबाय एसे हाइ लेभेलनि बेनो जाबाय टेक्सटाइल्सनि डिजाइनार ओंखारदों आरो 60,000 पार मान्थ मोनगोन सासेल' दङ दा बिनि क्वालिफिकेसना बिदों 4 इयार्स बेचलर डिग्री इन टेक्सटाइल डिजाइन खालामनाय जानांगोन लोगोसे 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स बेयाव बिनाय दङ नोंथांमोना जायफ्रा गोरोबदों बेयाव खालामबानो जाबाय दा सेकेन्डआव एसिस्टेन्ट बिनिनो ओंखारदों आरो बेयावबो नोंथांमोना 4 इयार्स नोंथांमोना डिग्री खालामनाय जानांगोन बे सेक्टरनिफ्राय हेन्डलुमनिफ्राय अब्लासो नोंथांमोना एलिजिबल जागोन 35,000 पार मान्थ मोनगोन सासे पस्ट दङ बेनिफ्राय जों गाहायाव थांबा गोबां रोखोमनि पस्ट मोनगोन आरो नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो बेनो जाबाय फेशन डिजाइनार दा बेयाव 60,000 पार मान्थ मोनगोन आरो 4 इयार्स बेचलर डिग्री इन फेशन डिजाइन खालामनाय जानांगोन 4 इयार्स नोंथांमोना बेवहाय डिग्री थानांगोन लोगोसे 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स बेयावबो बिनाय दङ होमबासो नोंथांमोना हागोन जायफोर दङ दा नेक्स्टआव फैबाय बेनो जाबाय एसिस्टेन्ट ओंखारदों बेयावबो नोंथांमोना 35,000 पार मान्थ आरो सेम क्वालिफिकेसन बेनिफ्राय एक्सपिरियेन्सआ जाबाय 1 इयार बेयाव बिनाय दङ जुदि दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामदो नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना माखासे गोबां रोखोमनि पस्टबो मोनलांबाय थागोन जेरै नोंथांमोना मेनेजारबो दङ आरो बे मेनेजाराव खालामबा नोंथांमोनाहाय 4 इयार्स बेचलर डिग्री इन एपेरेल बेयाव दङ टेक्न'लजि लाइननिफ्राय आरो लोगोसे 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स बेयाव बिदों दङबासो नोंथांमोना खालामबानो जाबाय 70,000 पार मान्थ प्रडाक्शन एन्ड रिटेलनि बेयाव दङ स' नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय सासेल' पस्ट दङ एन्ड नेक्स्ट लेभेलाव फैबाय दानिया बेनो जाबाय मार्केटिंआव स' मार्केटिं लाइनावहाय नोंथांमोना 6 इयार्स बेवहाय डिग्री थानांगोन डिप्ल'मा बिदों आरो लोगोसे 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स 70,000 पार मान्थ बेयाव होनाय जादों नोंथांमोननि दान बान्थाखौहाय एन्ड नेक्स्टआव फैबाय नोंथांमोना बिल्डिं एन्ड केपेसिटि बिल्डिंआवहाय नोंथांमोना 60,000 पार मान्थ मोनदों आरो बेयावबो 6 इयार्स बेबायदि डिग्री बिदों जेरै नोंथांमोना दङबा लोगोसे MSW दङबा नोंथांमोना बेयाव मोनदों नै स' एप्लाइ खालामनांगोन 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्सबो बिदों एन्ड हेन्डलुम सापर्ट इन्जिनियारावहाय 4 इयार्स बेवहाय थानांगोन नोंथांमोना बे लाइननिफ्राय इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन बा हेन्डलुम टेक्न'लजिनिफ्राय बेनिफ्राय 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स बेयाव बिदों 30,000 पार मान्थ बेयाव मोनगोन एन्ड नेक्स्ट लेभेलाव फैबाय बेनो जाबाय नोंथांमोननि भेकेन्सि आरोबाव 20 भेकेन्सि दा बावनो बांसिन भेकेन्सि दङ बेनो जाबाय क्लास्टार रिसोर्स मेनेजार दङ 17,000 पार मान्थ होनाय जादों बेनिफ्राय बिनि क्वालिफिकेसन होनोबा थ' नोंथांमोना बेयाव नायनो हागोन बेनो जाबाय नोंथांमोना 2 इयार्स सार्टिफिकेट कर्स अन हेन्डलुम टेक्न'लजि बा डिप्ल'मा इन हेन्डलुम दङ बेनिफ्राय टेक्सटाइल टेक्न'लजि दङ नोंथांमोना दङबा बेयाव एलिजिबल जागोन आरो ड्राइभिं लाइसेन्स बेयाव नांगोन मानोना गारि सालायनांगोन मटर साइकेल बा स्कुटि सालायनांगोन बेखौ बेयाव बुंदों दा बेवहाय 20 भेकेन्सि दङ नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जाबाय स' नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामदो बे जाबाय मोनसे मिशन थ' बेखायनो हाई क्वालिफिकेसन बिनाय जादों दा बेवहाय नर्मेला हानाय नङा गासैबो माखासे डिप्ल'मा नांगौ जागोन जुदि दङबा नोंथांमोना हेन्डलुमनिफ्राय डिप्ल'मा लादोंबा नोंथांमोना 2 इयार्स लानाय दङबा कर्स लानाय दङबा बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन देन बेनिफ्राय जब रल दङ जेरैहाय मबिलाइजेसन खालामनाय बेनिफ्राय अरियेन्टेसन होनाय उइभार्सफोरखौहाय जि दाग्राफोरखौहाय स' बिनि सायाव खामानि जागोन थ' बेखौ बेयाव बुंदों दानिया माखासे डिटेल्स फैबाय माखासे कन्डिसन दङ जे नोंथांमोना बेनो जाबाय कन्ट्रेक्चुएल बेसिसआव खामानि मावनांगोन आरो बैसोआ मेक्सिमाम 32 इयार्ससिम जानुवारि 1 खौ लानानै बेनिफ्राय सिलेक्सन प्रसेसआ फार्स्टआव रिटेन एग्जामिनेसन एन्ड आफ्टार नोंथांमोना जुदि रिटेन क्लियार जायोबा इन्टारभिउ लागोन बेयाव बुंदों एन्ड बेनिफ्राय डिपार्टमेन्टेला बेखौहाय माने डिपार्टमेन्टआ नोंथांमोनखौहाय इन्टारभिउ लागोन
दा बेबायदि नोंथांमोनखौ एग्जाम बेनिफ्राय नोंथांमोननि पार्सनेल इन्टारभिउ बेबायदि लागोन आरो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना डिउटि जाबाय जेरावनोखि टेक्सटाइल हेन्डलुमनि पार्क दङ बेयाव नोंथांमोना पस्टिं जागोन बा हेन्डलुम अफिसाव जागोन। दा बेनिफ्राय बिनि लास्ट डेटआ दिनैनिफ्राय लानानै 14 डेज गाहाम थागोन नोंथांमोना मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव। दा बोरै खालामगोन होनोब्ला जों फैबाय नै लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव डाइरेक्ट नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। दा बेयाव नोंथांमोना माखासे सिस्टेमजोंहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन मेल खालामनाङा जास्ट नोंथांमोना गुगल फर्मावहाय फिलआप खालामनानै बेखौहाय साबमिट खालामनांगोन। दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स बड'लेण्ड हेन्डलुम मिसननि।